online Zaima Laksmini kembali deh konser Zaima Laksmini जायखिजाया दिनैनि बे श्री श्री मा लक्ष्मी फुजानि हारिमु मोनाबिलियाव दान्दिसे सम नैबे बर' बाजार राबां बर' बाजाराव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा फंबाय बिनानावमोननिसिम आंनि अननाय खुलुमनायखौ बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरो बयबो मोजाङै थाबाय थागोन आरो नोंथांमोना जेरैबायदि अननाय होदों जेरैबायदि आशीर्वाद होदों बेबायदि जेब्लायबो मोनबाय थागोनखौ मिजिंथिबाय स' नोंथांमोना आंजों रंजाफानो रेडि ना रेडि नालाय गेजेर नालाय अके दे समाबो बुहुद सर्ट जाहैबाय एकदम जोंनाबो गामियाव वेस्ट बेंगल खाथि बर्डार जायो मानसिखौबो एसे हारसा बायदि नुखायो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नायनायाव हारसा बायदि बेंगलि बायदि आरोना ओंखायनो रावबो बर' सिख्लाफ्रा माने खारफादेरला आरोना आंजों हारसा बायदि हारसा गथ'खौ सोर लानो हारसा हौवाखौ सोर लानो होननानै जेखिजाया आं समखौ बारा माबा खालायला फारसेथिं देहाबो जोबोद गाज्रि एसे कन्टिनिउ प्रग्राम जानायखाय एसे देहाया गाज्रि जानानै दङ बेनिखायनो गिबियावनो आं फोरमायनानै लाबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होगोन दे रेडि ना बयबो अके अन्नानै मेन गेटआव गसंनाय बिथांमोनखौ एसे लामाखौ हगारनानै थाखाय खावलायबाय मानो होनोब्ला बेवहाय हाबबोनो गोबां मानसिया नारा नारफाद जालायबाय दं बेनिखायनो अन्नानै लामाखौ हगारनानै हो नोंथांमोना जुदि मानियाबा जों